Well, thank you so much. जाय मानसिफोरा लाइक खालामदों, कमेन्ट होदों। दासिम मैयानिफ्राय भिडिअ आपल'ड खालामनायाव सानै मानसि आनलाइक खालामदों, मिथिया बिसोर आंजों मा हिंसा मा गाज्रि बाथ्रा बुंखो आंबा बिसोर सानैल' मानसिया आनलाइक खालामदों। थेंक इउ स' माच फर आनलाइक एन्ड थेंक इउ स' माच फर लाइक। कमेन्ट खालामदों गोबां मानसिफोरानो, सोरबा सासे खायसे सिख्लायाबो खालामदों आं बिदि नङा होनना बुंहरदों, आरो सोरबा सेंग्राफ्रा बुंदों I support with you. Thank you so much सापर्टनि थाखाय। सापर्ट जानानै आंजों नोंबो गुबुन नोंनि जाथिनि बा नोंनि निजेनि हारिनि बेफोरबायदि खामानिखौ नोंबो माव, फोरमायनो नाजा। नोंनि न' खाथिफ्राव माबा मोनसे जादोंब्ला बेफोरखौ बुजायनो नाजा, मिथिबायना? मानसिफोरखौ बुनानैल' जाया, मानसिफोरखौ एक्सन खालामनानैल' जाया, बुजायनोबो रोंनांगोन। बिसिनि गोसोनि जिउनि, बिसिनि गोसोनि लाइफखौ साक्सेस खालामनो बा बिसिनि गोसोनि मा सिङाव मा दं बैसोनि बाथ्राखौ नोङो देरहानो नांगोन। बैसोनि बाथ्राजों नोङो बुङै बुङै बिसोरखौ बुजायनो हानांगोन, आरो बिनि उनावहाय देरहाहोनो हानांगोन कि नोंनि बुंनाय बाथ्राया सैथो। बाथ्राया गोबां सिरियास जाबाय आजिखालि, गोबां सिरियास। बिराद भाइरेल जाबाय जोंनि बर' हारिया, गोबां गोबां सिरियास बाथ्रा। खायसे मानसिफ्रा गाज्रि मोनदों, खायसे मानसिफ्रा मोजांबो मोनदों। नांगौ गियान आरजिनांगौ। खायसे मानसिफ्रा थाखा फैसा रां गैया। जोंनि जाय हाबा जाखानाय सिख्लाफोर मुम्बाइ बम्बा बेंगलर थेंगलर बेफोराव थाङो, थांब्रा खामायनो थाखाय थां, बाट मानोथो गुबुन हारिजोंलै बायदिसिना यार, बेफोरथ' गोबां गाज्रिलै, हामा, बेफोरबायदि खालामनो हामा। बेनो जोंनि बर' हारिनि मान सनमान जानाया। बिनिफ्राय आरो देरसिन नोंनि गाज्रि खामानि लाइफआव नङा, बेनो देरसिन गोरोन्थि नोंनि। आच्छा, मोनसे बाथ्रा बुंनाय, सैथो बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना मोजां मोनमारा नामा? खोनासंनो सुखुआ नामा? सैथो, जुदि आङो सैथो बाथ्रा बुंबाय, बे बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंनो सुखुआ नामा? मोजां मोना नामा? मा जायो? मा मोनो गावखौनो गाव? माबा सासे मानसिया सैथो बाथ्रा बुंबाय, बे सैथो बाथ्रा बुंनायखौ खोनासंनोनो सुखुला। मा बेरेखा, बिनि माइन्डआनो बेलेग जायो। आसलथे मा मानसि मारना नोङो, नोंथांमोना मानसि मारना जे बेफोरबायदि साननाय मानसि मार। बिराद आसुरित मानसि थायो ससियेल फेसबुकआव। मा बुङो सासे मानसिया सोरखौबा, सोरबा सासे सिख्लाया गोसोथोबाय गुबुन सेंग्राखौ, बाट बे एक्सप'ज जायाखै, बे नेगेटिभ भिडिअ हायाखै। जोंनि बर' सेंग्राफ्रा मा खालामगोन? बर' सिख्लाफोरा मा गासिबो सेंग्रा गोसोथोबाय। आरे यार प्लिज, आं सेंग्राफोरखौबो रिकुवेस्ट खालामो, बिनि लाइफ यार, बे जायखौ गोसोथोदों बिनि लाइफ लाभ, मोजां मोननायखौ सोलों। मोजां मोननाया मा? मोजां मोननाया मोनसे रेसपेक्ट दायो, मिथिबायना? मोजां मोननायाव हिंसा खालामनो गोनांथि गैया। नोंथाङा जुदि धोरोमखौ फालियोब्ला बेयाव हिंसानि खोथा गैया, मिथिबाय? बाट नोंनि न'खरनि मानसिखौ बुजायना लाखिनो रोंनाया नोंसो, मिथिबाय? मालायनि फिसाजोफोरखौ बखिनायखौ ज्राब गारनानै नों नोंनि न'खरनि सुबुंखौ बुजाय, बुंनो नाजा। बिदि मेनसन दा खालाम कि आमुखिया ओरैबायदि खालामदों, आमुखाया ओरैबायदि खालामदों, मिथिबाय? बे गोबां गाज्रि, बेनिफ्राय आरो गाज्रि गोरोन्थि गैबावा। बेफोरबायदिनि थाखायबो बांसिन ससियेल मिडियायाव एक्सप'ज जागासिनो दङ। बेफोरबायदि दा खालामबाय था। जोंनि बर' सेंग्राफोरखौ आङो रिकुवेस्ट खालामो, मालाय सिख्लाफ्रा जायखौ गोसोथोदों, बिसोरनि लाइफ, आं बिसोरखौ जेबो हेंथा होआ। बिकज बिसोरनि लाइफआव बिसोरो जायखौ मोजां मोनो जायखौ मोजां मोना बिसोरनि सायाव दं। बिसोरनि न'खरा बिसोरखौ दैदेनगोन। बिसोरनि बिमा बिफा बर' दङ, बर'नि बिमा बिफा दं। बैसोर बर'खौ मोजां मोनोब्ला बिसोरो गावनि फिसाजोफोरखौ बर'नि गियान होनो हागोन। नोंथाङा जेबो बुंनो गोनां गैया। जुदि बिसोरनि बिमा बिफाया बर' नङा, बा बिसोरनि बिमा बिफाया बर' जाथि जानानै गावनि फिसाखौ सामलायनो हायाखै, बिनिफ्राय आरो गोरोन्थि, आरो बिनिफ्राय आरो लाइफआव जेननाय मोनसे बाथ्रा आरो गैबावला।
स' गुबुना जोंनि बर' जानानैनो गुबुन आं जेनेबा बे गुबुन बेलेगनि फिसाखौ बुंनो नाङा बिनि न'खरनि मानसिया दङ बुंनोब्ला नोंसोरो डाइरेक्टलि मेसेजाव पस्ट खालाम बाट फट' सट' बिदि स्क्रिनशट खालामनानै आपल'ड दा खालाम बिराद गोरोन्थि बिराद बेफोरबायदि दा खालाम गुबुन हारिखौ नाय एसामिस बिसोर मालाबा एक्सप'ज जाफेरदों दिनैसिम बिसोर गावसोरखौनो गावसोर एक्सप'ज खालामफेरदों बेंगलिखौनो नाय कार्बिखौनो नाय मिसिंखौनो नाय नेपालिखौनो नाय जाफेरदों दिनैसिम बिदि नों बर' आं बर'नियावल'सो जाना दङ बेफोरबायदि हालोद मा इसेबां गावखौनो गाव अयनाय गोग्लैसोनानै लानाय जाथारखो जोंनि जाथियालाय सि मालाय सासे मानसिया माबा मोनसे बाथ्रा बुंगोन बै बाथ्रानि हेंथा थांगोन आरो बिनिफ्राय बांसिन आरो नोंनि मेलेमाव गाज्रि आरो साननाय गैबावला मिथिबाय सासे मानसिया बर'नि थाखाय बुंदों बिनि हेंथा बायदिसिना बुंनाय सार माबायदि मेलेम माबायदि मा गोसोथोनायावबो मोजां मोननायखौ सोलोंनो लुबैदों मा बुस्थु राधा कृष्ण सिरियाल होगासिनो दङ स्टार भारतआव नायो सोलों नोंसोर जुदि नायाब्लाना लिंक होगोन आं लिंक गाहायाव स्टार भारत आरो एक्सपिरियेन्स खालामनो लुबैदों नामा हाबानि उनावहाय मा सास बहु सिरियाल नाय नेशनेल टेलिभिजनाव सास बहु मिथिबायना सास बहु सिरियाल नाय आरो सोलों कि हाबा जाखांनायनि उनावहाय माबायदि बिखुनजो आरो बिहाव बिखुनजो बोरै थांना थानो हायो